बेखौ नागारनायनि खारना जाहैबाय आं जेसेबां डिस्ट्रिक्टनो आं दिनै डनेसन होदोंमोन डिस्ट्रिक्टखौ आं सालायदोंमोन दिनै आं नङाबा दिनै बे सराइबिल गसाइगाव डिस्ट्रिक्ट एपिबिखौ सालायनो हायामोन आंखौ बिदिसियावबो बिसोर आंखौ दिनै आंखौ ओरैबायदि थगायबाय थगायनानै आंखौहाय दिनै बायदि हाखराव खोख्लैबाय बे हाखराव खोख्लैनो थाखाय आङो दिनै एपिबिखौ आं टेक खालामबाय आरो लोगोसे सेन्ट्रेलावबो आं चेयार टेबोल बायना हरदोंमोन बे चेयार टेबोलखौ आं दिनै टेक खालामबाय खुलुमबाय आं श्री लालजी नार्जारी दिनै एपिबि दलखौ आं टेक खालामबाय दिनै एपिबि आंजों लोगोसे ब्लकनि सेक्रेटारि रुपक नार्जारी आरो डिस्ट्रिक्टनि इयथ कमिटिनि सेक्रेटारि अन्जल नार्जारी आरो प्राइमारिनि जेसेबां प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गासिबो दिनैहाय सराइबिल 1 नम्बर सराइबिल समस्तिनि थाखाय जों टेक खालामबाय आरो जों दिनैनो दानो आं नमिनेसन हैसिगोन नमिनेसन होनानै आं नोंथांमोनखौ आंनि गोसोनि खोथाखौ आंनो दिनै नोंथांमोननो फोरमायनो हानानै सराइबिल समस्तिनि जेसेबां एपिबिखौ मोजां मोनग्रा बे मोजां आंनि जे खेदाफोर आंनि लोगोफोर जि मानसिफ्रा आंखौ गोबाना लादोंमोन आंबो बिसोरखौ गोबाना लादोंमोन रायजो राजा मुस्लिम सावताल बर' गासैखौबो आंनि माने नमस्कार जासिबाय नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा दिनै आं नमिनेसन होबाय नोंथांमोना आंजोंहाय अराय सम थाफागोन होननानै आं मिजिंथिबाय गोजोन्थों बेखौ नागारनायनि खारना जाहैबाय आं जेसेबां डिस्ट्रिक्टनो आं दिनै डनेसन होदोंमोन डिस्ट्रिक्टखौ आं सालायदोंमोन दिनै आं नङाबा दिनै बे सराइबिल गसाइगाव डिस्ट्रिक्ट एपिबिखौ सालायनो हायामोन आंखौ बिदिसियावबो बिसोर आंखौ दिनै आंखौ ओरैबायदि थगायबाय थगायनानै आंखौहाय दिनै बायदि हाखराव खोख्लैबाय बे हाखराव खोख्लैनो थाखाय आङो दिनै एपिबिखौ आं टेक खालामबाय आरो लोगोसे सेन्ट्रेलावबो आं चेयार टेबोल बायना हरदोंमोन बे चेयार टेबोलखौ आं दिनै टेक खालामबाय आंहा जेसेबां माने 30 लाख थाखा दिनैहाय आंहा बे माबायाव आं दिनै एपिबिनो गसाइगाव डिस्ट्रिक्ट एपिबिनो दान होनाय जाहैबाय चेयार टेबोल फांखा गासिबो आं बायना होजोबदोंमोन बायना जेसेबां साहा पानि खरस आङो खालामदोंमोन आरो आङो जेसेबां प्राइमारि दादोंमोन बुथ दादोंमोन आंनि खरस आं होजोबदोंमोन दिनै एपिबिखौ आं खौसेयाव लाबोनो हादोंमोन नाथाय दिनैहाय मा होनो आंनि एगेन्स्ट माबाफ्रा माने आंखौहाय अन्नाय भाबे आंखौहाय अन्नाय भाबे प्रल'भन खालामनानै आंखौहाय बिनिफ्राय आंखौ नागारनानै दोनबाय आरो आंखौ नारथारनानै दोनबाय आरो जेसेबां दिनैहाय आं दंमोन इसेबां रमा मोजांमोन आंखौ एफा एफायावनो बिसोर दाय होयो दायाबो जेबो नङा गावसोरनिबा दाय जाया आंनिबा दाय जायो बेबादि होननानै मा बुंबावनो रायजो राजा नोंथांमोन आंखौ नोंथांमोना आंखौ गोबाना लादो आं निर्दलीयभाबे होनाय जाहैबाय निर्दलीय होनानै नोंथांमोना आंखौहाय सापर्ट खालामना होदो गोजोन्थों।